खायसे दैदेनगिरिफ्रा गावखौ नुजाहोनो गोदान गोदान आफाद दादों। बर' हारिनि गेजेराव गोबां आफाद दादों आरो गोमालांदों। बिथांमोननि थांखि, प्रिन्सिपाल, आइडिय'लजिया माब्लाबाबो रोखा नङा। सोरबा मोजां थांखिजों आफाद दानायखौ जों बरायो, नाथाय हारिखौ आरो हारिनि खौसेथिखौ सिफायनो थांखि लादोंब्ला गनायनाय जानाय नङा। सोरबाफोर हेंथा होनो सानदोंब्ला बेबादि बोलोखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गिया। सोरबा आफाद दानो सानदोंब्ला हारिनि गेजेराव रोखा खालामनानै होनाया मोजां। दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोर बारलांनायनि उनाव बर' हारिनि गेजेराव गोदानै आबसुनि हेंथायै गोदान आफाद दानो सानग्राफोरनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बिबुंथि। बेबायदि बर' माहारियाव आफाद दानाय, जोनोम जानाय आरो आफाद थैनाय गोबां जों नुदों। गोबां माने दैदेनगिरिफ्रा गावखौनो जाहिर खालामनो थाखाय आफाद दादों, खिन्थु बेनि जि एम्स आरो अबजेक्टिभ, बेनि जि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपाल, बियो मालाबाबो रोखा नङा। आरो बेबायदि फर्सजों दाजानाय आफादफोरा मालाबाबो माने जों थावरिनायखौ नुवाखै। आरो बे समाव जायफोरा माने बेबायदि थांखिजों आफाद दानो नागिरदों, मोजां उद्देশ্যआव जों जेब्लाबो सापर्ट दङ, जों वेलकाम खालामो। खिन्थु हारिखौ गावस्रा होनाय, हारिनि खौसेथिखौ सिमफायनाय आरो हारियाव गोजोनखौ माने गैया खालामनाय, हिंसा हिंसि बेयाव जुदि थासारि लाबोनो नागिरदोंब्ला बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि फर्सखौ मालाबाबो गिया। जायफोरा डिस्टार्ब खालामनो नागिरदों, जुदि बेबायदि जामारनो नागिरदोंब्ला, आरो जायफोरा बे हाबाफारिखौ मावनो नागिरदों, बिथांमोना समाजनि सिगाङाव, हारिनि सिगाङाव स्टेटमेन्ट होनानै क्लियार खालामनाया मोजां। सिरि सिरि सिखावै जायखिजाया हाबा मावनाया मोजां नङा। आरो जि खामानि मावा मानो स्पष्टबादि जानांगौ, मा मावनो नागिरदों आरो नोंथांमोननि उद्देশ্যआ मा, बेखौ स्पष्ट बुंबानो जाबाय। गोजोन्थों। जारिमिनाव दिनै गोसोम सान जागोन नामा? मानोना दिनै UBPF दागोन होननानै चर्चा जादों। Some divisive forces are trying to destabilize the unity and peace of the Bodo community. So I, from all Bodo Students Union, strongly condemn such kind of forces, and they are trying to disturb the very much peace and unity of the Bodo community. This is not a good sign. So I appeal all the Bodo peoples to stand unitedly in this critical juncture, that nobody can divide us, nobody can destroy us. We should remain unitedly and fight for the development and for the betterment of our community, educationally, socially, culturally, from all spheres of life. So I appeal all sections of the community to stand at this moment unitedly, and appeal also that kind of forces that they don't try to disturb and destroy the community. Do for the betterment of the community, for the well-being of the community. That is the right time for this moment. Thank you.